मोनथाय दङ जोङो। बिनिखाय जों हाग्रायाव बंग्रायाव थाब्लाबो जों इसोरखौ खुलुमनो थाखाय जों गोथार न' गायसनदोंमोन, गिर्जा न' गायसनदोंमोन। बे गिर्जा न'खौ जोङो गाबै गाबै, खुलुमै खुलुमै, खावलाय खावलाय जों रेन्जारफोरनाव, डिएफअफोरनाव जोङो खावलायदोंमोन। नाथाय बिथांमोना अहंखारजों बे गिर्जा न'खौ आद्रि खालामदों। जोंनि बिखाया दिनै गावखांदों, खामग्लिखांदों, गोबां दुखु फैदों। আমাক খেদিছে বড়ো জাতি, কিন্তু আজি পাৰে যদি পাৰে বেলেগ জাতিক ধৰি কিনে দেখাক আৰু কৰি কিনে দেখাক। আমি চেলেঞ্জ দিছোঁ, যদি নেখেদে আমাৰ জুই জ্বলিব। भारत माता की, भारत माता की! সৰ্বানন্দ সোণোৱাল কি, হিমন্ত বিশ্ব শৰ্মা, প্ৰমোদ sir, Narendra Modi sir, Amit Shah sir, আমি আহ্বান কৰিছোঁ, খেদিব নোৱাৰিলে চাব। আমি চব চাব। আমি আৰু ইয়াতে আমি আজি কোনো কম আমাৰ এইখিনি আমি 100 বাৰ খেদিলেও থাকিম, 200 বাৰ খেদিলেও থাকিম, আমি নাযাওঁ। আৰু আমাৰ যিখিনি আমাৰ ইয়াতে যিমান ধ্বংস কৰিছে, এইখিনি আমাক চব লাগে। मैया दे नोंसिनि बे गामिखौ हा एभिकसन खालामबाय, न' बां सिफायना होबाय, बेनि बागै मा बुंगोन? आङो मैयानि एभिकसननि सोमोन्दै आङो बुंनो नागिरदों। बे समावहाय जोंनि बिटिआर सरखारनि जाय प्रमद, जोंनि दैदेनगिरि लिडार, बियो दिनैहाय जों बेखौहाय जोंनि आखाइनि आसि बिमानि थै होनानै आरो जोङो टिप सहि होनानै बिथांखौ देरहाहोदोंमोन। दिनै बियो जोंखौ नासयदों। जोंनि देरहानायाव बियो दिनै चिफ जानो मोन्दों, गादियाव थाहैनो मोन्दों। दिनै जोंनि बर'नि बिमानि गोरबोनिफ्राय सारिनाय बियो सासे लिडार नङामोन नामा? बर' बिमा बिफाखौ, बर' फिसाफोरखौ होनो थाखाय दिनै फेरेंगाखौबो आं सोंखारिनो आङो नाजादों। फेरेंगा, नोङो दिनैहाय जों नोंनो भट होनानै जों बिथांखौ देरहाहोदोंमोन। बिटिआरखौहाय मोजां गोजोन थासारि लाबोगोन, बर'नो बेबादि मोजां सुबिदा होगोन, बन सिननानै जाग्राफोरखौ जों मोजां सुबिदा होगोन, अन्थाइ देखावनानै जाग्रा, ना सारनानै जाग्राफोरनो न'खर न'खर साख्रि होगोन होननानै जोंनिफ्राय डकुमेन्टस बिना लांदोंमोन। जोंनि फिसाफ्रा दाबो मुंबो साख्रिबो मोनाखै, खामानि मोनाखै। दिनैहाय जोंखौ लेथेर फेथेर गोदाव सोराव खालामनोसो जोंनि बर' लिडारफ्रा ओंखारगासिनो दङ, गावनि बिमा गावनि हारिखौ नासयगासिनो दङ। आरो दिनैहाय जों बुंबावो, जोङो बे हानिफ्राय माब्लाबा ओंखारनाय नङा। जोङो बर' ट्राइबेल हिसाबै जों बे हायावनो जोनोम जोनोम जोंनि फिसा फिसौ थैलांजासे जों बावनो थागोन। नोंथांमोना जोंखौ गुलि अर्डार होबाबो जोंनि जिउखौ जों दान होयो। दिनैनो फैनानै नोंथांमोना एटेक खालामफै जोंखौहाय, जों दानो जिउ दान होगोन। आरो आङो बुंनो नागिरदों, दिनै जोंहा मानसि हिसाबै हिन्दुआनो जा, ख्रिस्टानानो जा, मुस्लिमानो जा, सावथालानो जा, बयहाबो इसोरखौ खुलुमनायनि मोन्थाय दङ। जोङो बिनिखाय जों हाग्रायाव बंग्रायाव थाब्लाबो जों इसोरखौ खुलुमनो थाखाय जों गोथार न' गायसनदोंमोन, गिर्जा न' गायसनदोंमोन। बे गिर्जा न'खौ जोङो गाबै गाबै, खुलुमै खुलुमै, खावलाय खावलाय जों रेन्जारफोरनाव, डिएफअफोरनाव जोङो खावलायदोंमोन। नाथाय बिथांमोना अहंखारजों बे गिर्जा न'खौ आद्रि खालामदों। जोंनि बिखाया दिनै गावखांदों, खामग्लिखांदों, गोबां दुखु फैदों। जोंनि फिसायफ्रा खस्थ' खामला हाजिरा मावनानै बे गिर्जा न'खौ लुखांदोंमोन। नाथाय जों बिनिखायनो जोबोद दुखु मोनदों। गिर्जा न'खौ मुंबो खालामाबा जों दुखु मोननाय नङामोन। बिनिखायनो जोंनो दिनैनो गाबोननि गेजेरावनो जोंनो गोथार गिर्जा न'नि थाखाय नोंथांमोना बेब'स्था खालामना हरनांगौ। फेरेंगा, गिर्जा न'खौ सावनायाव नोंनि गोसोआ माबादि मोनदों? प्रमद, नोंनि मन्दिरखौ सावबा नों माबादि मोनगोन? नोंनि गोसोआव मा सानदों? बर' बिमानि मोदै गनायखौ नों सिनायगोन ना सिनाया? सावा नोंनियाव थांगासिनो दं। फेरेंगा, प्रमद, नोंनियाव थांगासिनो दं बे सावा। इसोरनि खुलुमग्रा न'खौ बेबादि खालामनाया, जोङो बे गोथार न'आव, बे मन्दिराव जोङो सोरबा बर'नि लिडार, जोङो बेबादि भारतनि लिडार, गोबां दुखु खस्थ' खालामग्रा गोबां सुबुंनि थाखाय जों आर'ज खालामो। जोङो उपवास थायोमोन, जोंनि बिमा बिफा बाव बियोमोन नोंथांमोननि थाखाय। नोंथांमोना जोंनि बिनायनि थाखाय देरहालांदों आरो बेबादि मासिखौ मोननो हादों। आरो बेबादि मासि मोननानै दिनै जोंखौ उल्था नोंथांमोना गादियाव थानानै नासयनो हास्थायदों। जोङो माब्लाबाबो ओंखारनाय नङा बे हानिफ्राय। बेयो बर'नि मोनथायखा। जोङो बर' जाथिया मैहुर खालामनानै जानो, हादान सिफायनानै जानो जों मोजां मोनग्रा जाथि। आरो जोङो थांनाय नङा, जोंहा मुंबो गैया थांफिननो थाखाय। नोंथांमोना जि खालामो खालाम, अब्लाबो जोङो जोंनि जिउखौनो जों बावगोन, जों मालाबाबो ओंखारलांनाय नङा। गुबुनाव नोंस्रा हा हु गैयामोन नामा? जोंहा गुबुनाव हा गैया। जों हा गैयिनि थाखायनो जों जोंनि जिउखौहाय दान होनो ओंखारगासिनो दङ। जोंनि फिसाफोरखौ जों माजों फोरोंनो? जोंखौ होनदोंमोन। फेरेंगा सारा नोंसिनि न'खराव जोङो बेबादि सुबिदा होगोन, साख्रि होगोन होनदोंमोन। दिनै साख्रिनि बदल जोंखौ नासयनोसो बियो ओंखारदों, जोंखौ होखारदोंसो। आरो जोंनि बन फानग्रा जाग्राफोरखौ बन फानग्रानिफ्राय सोलायगोन होननानै बिथाङा जेब्ला राजा लामा जथेदों, बे समाव बियो मोजां मोजां बाथ्रा बुंदोंमोन। बन फानना जाग्रानो 75,000 होनो नागिरदोंमोन, ना साग्राफोरनो बिसोरो 75,000, न' गंसे न'खराव सासे साख्रि होगोन होननानै बेबादि इलेकसनाव बुंदोंमोन, जोंखौ बेबादि बुंदोंमोन। दिनै बोरो बियो बोरो जोंनो नांगौ दिनैनो। बे हायाव खय बोसोरसो जाखो थाफैनाया? बे हायाव जोङो 2016 मायथाइयाव जोङो बाव हाबफैदों। 2016 मायथाइयाव जोङो बे हायाव हाबफैदों। अब्ला बै समाव मा जाया जोंखौ एभिकसन खालामनो मा जाया? दिनै मानि थाखाय बे दिनै जाखो? बेनिखायनो दाबि खालामो, जोंनो बे हाखौ नांगौ आरो जों माब्लाबाबो ओंखारनाय नङा, माब्लाबाबो ओंखारनाय नङा। गथ' गथायखौ लानानै दा थांनाय हराव मारै थाखो नोंसोरलाय? गथ' गथायखौ लानानै जों थांनाय हराव गोजांदों। सोरबाया अर सायनानै थाबाय, सोरबाया ओरैनो जिरायनानै थाबाय। ओंखाम गैया, दै गैया। दैया जोंना 1 किल'मिटार गोजानाव जों दै रोगाना जानांगौ। अब्ला जों हराव माबोरै दै लायबावनो? हाग्रा बंग्रा आरो जोंनि बेबादि खेथिफोरखौबो बिसोरो नस्थ' खालामलांदों। आलु लांदों, दाउ फारौ लांदों, दिनैहाय दै जारिनिबो बुख्रुबदों। अब्ला नोंसिनि रायजो राजाफ्रा बेयाव थाना मा मावनानै जायो? जोंनि रायजो राजायाव खेथि मावनानै जायो। सोरबा मावनो हायो हाजिरा मुजिरा मावनानै सम सम जों थारुन थाइखा गायो, गोरान आबाद मावो जोङो। जोंहा गायग्रा गैया, दैनि सुबिदा गैया। जोंहा बाव 1 किल'मिटारनि गोजान जोङो दै रोगानानै जानांगौ। आरो बेबादि बर' बिमाखौ दिनैहाय बेबादि बिखायाव थुंग्रि सुखावबावदों। फेरेंगा, नोङो फेरेंगा, बिखायाव नोङो थुंग्रि सुखावबावदों जोंनि बिमाखौ। जोंनि फिसाफ्रा बड'लेण्डनि थाखाय जिउ बावलांबाय। बेखौ सोर एक्सन लादों? सोर एक्सन लादों? जोंनि बर' फिसाफ्रा गोबां जिउ गोमालांबाय। दिनै जों बिमाफ्रा गोरबोआ खामग्लिखांदों आरो जोङो जि जांख्रिखांदों, जों माब्लाबाबो फासयनाय नङा। बे हाखौ नोंसिनो नांगौ थारमाने? जोंनो नांगौ, बे हाखौ जोंनो नांथारगौ। फेरेंगा, नोंथाङा जोंनो बे हाखौ होनांगोन आरो जों जिरायनाय नङा, माब्लाबाबो जों जिरायनाय नङा। जों बेनिफ्राय ओंखारलाङा माब्लाबाबो। खिन्थु फरेस्ट डिपार्टमेन्टनिफ्राय बुंनाय जादों बे हायाव नोंथांमोना इलिगेलि थादों होननानै। बे लिगेल नङा बियो। जोंनि एफआरसि कमिटिया बे एप्रुभ जाबाय। बिथांमोननियाव जोंनि एफआरसि कमिटिया थांदों आरो रायलायहैदों। बिनि गेजेराव बिसोरो होनदों, नोंसोरो जेराव दं बावनो मावनानै जाथ'। अब्ला दिनै मानो एभिकसन? जोंखौ मानो बेबायदि नासयबावखो? मानो बेबायदि खालामबावखो? जोंनाव कुइसन फैदों। আমি এইটোৱে আহ্বান জনাম যে আমাৰ অসম চৰকাৰ আৰু বিটিআৰ চৰকাৰৰ যিমান মাননীয় আমাৰ ডাঙৰীয়া আছে, হিমন্ত বিশ্ব শৰ্মা ছাৰ আৰু আমাৰ বিটিআৰৰ চিএম ছাৰ প্ৰমোদ ছাৰ, তেওঁলোকক আমি ইয়াৰ পৰা আজি চিৰাং 14 নং চিৰাং দুৱাৰৰ পৰা যিটো আমি য'ত আমি বড়োলেণ্ডৰ মাটিত আমি বসবাস কৰিছোঁ, এইটো জেগাত যোৱাকালি আহি কেনে তেওঁলোকে আমাক ফৰেষ্টৰ ডিপাৰ্টমেণ্টৰ পৰা আহি পেলাই যোৱাকালি আমাক এভিকশ্যন কৰিলে। তাৰ বিষয়ে আমি দুখ লাগিছোঁ। চৰকাৰে আমাৰ ইমান ডাঙৰ ডাঙৰ নিৰ্মাণ কৰা ইমান ডাঙৰ ডাঙৰ চাৰিখন গীৰ্জা ধ্বংস কৰি গ'ল বা এইটো ভাঙি গ'ল। তাৰ কাৰণে আমাৰ বহুত দুখিত। মানে চৰকাৰটো কি? এইটো চৰকাৰটো কি? মানুহক মানে কি ধৰ্মৰ বিৰোধীৰ চৰকাৰ নেকি? মানুহটো থাকিব লাগে। ঈশ্বৰেতো পৃথিৱী বনাইছে, মাটি দিছে। কিন্তু সেই বুলি আমি আজি বিটিআৰৰ নোহোৱাৰ আগৰ পৰাই আমি ইয়াতে বড়োবিলাকে আমি বসবাস কৰিছোঁ। আমি ট্ৰাইবেল জাতি, আমি জংঘলত থকা মানুহ। আমিতো কোনো বাংলাদেশীৰ পৰা অহা নাই, কোনো ঝাৰখণ্ডৰ পৰা অহা নাই, কোনো পাকিস্তানৰ পৰা অহা নাই। আমি কোনটো দেশৰ পৰা আহিছোঁ? আমাৰ নিজৰ তেজ, নিজৰ মাটি। যিমান দোৱা খান্দিব সিমান দোৱা আমাৰ আইতা আইটিৰ চব হাৰ্দি পাব আৰু খুন পাব, তেজ পাব, আমাৰো তেজ পাব। আমি ইমান সৰু সৰু ল'ৰা ছোৱালী লৈ আজি ইয়াতে বসবাস কৰি আছে। এইটো যদি চৰকাৰে আমাৰ সংস্থা দিব নোৱাৰে, তেনেহ'লে এইটো চৰকাৰ কি হ'ব? আৰু তাৰ কাৰণে আমি দুখিত পাইছোঁ চৰকাৰক। আৰু নিৰাপদ চৰকাৰে যে আমাক এইটো অতি পলমে আমাক ইয়াতে থকাৰ কাৰণে ব্যৱস্থা কৰি দিব লাগে, আমি ডিমাণ্ড কৰিছোঁ। আমি ইয়াতে 2016ৰ পৰা বসবাস কৰি আছোঁ। গতিকে আমাৰ এফআৰচি এপ্ৰুভ হৈ গৈছে, এইটো চব কৰি দিছে। কৰাৰ পিছতো আজি এইটো খেদিব আহিছে। যোৱাকালি আমি তিনি চাৰিবাৰ ইএম ফেৰেংগাৰ ছাৰ তাত গৈছোঁ। আমি আমাৰ ৰেঞ্জাৰৰ তাত গৈছোঁ, ডিএফঅ' তাত গৈছোঁ। তথাপি আমি বাৰে বাৰে সুধিছোঁ যে আমাৰ তাত ইভিকশ্যন হ'ব নেকি? ন'টিছ দিছে, তথাপি আমাক কৈছিলে নহ'ব বুলি। কিন্তু হঠাতে আমাক আহি কিনে ইভিকশ্যন কৰিলে। এইটো কেনেকুৱা প্ৰশ্ন হ'ল? এইটোৰ কাৰণে আমি সুধিছোঁ। কিন্তু আমি জনতাই যদি তেওঁলোকক আজি যদি আমি উঠাই দিছোঁ, আমাৰ চৰকাৰ আমাৰ বিটিআৰৰ কাৰণে এটা কাম কৰিব বুলি, কিন্তু আমাক এনেকুৱা যে ধ্বংস কৰিব লাগে, সাতবাৰ ছয়বাৰ যে ইভিকশ্যন কৰা, কোনটো আইনত লিখা আছে? আজি 2005ত আমাৰ ভাৰতবৰ্ষৰ এটা চুক্তি হৈছে দুখীয়া মানুহবিলাকৰ, ট্ৰাইবেল মানুহকেইটা জংঘলত থাকি পেলাই বসবাস কৰিবলৈ। কিন্তু এইটো ট্ৰাইবেল আজিতো আগে উঠাই লোৱা নাই নহয় চৰকাৰে, না উঠাই লৈছে? আমিতো থাকিব পাব লাগে। উঠাই লোৱা নাই নহয়, থাকিব পাব লাগে। তাৰ কাৰণে মই আহ্বান কৰিছোঁ, আমি ইয়াৰ পৰা নাযাওঁ। 100বাৰ খেদিলেও আমি 1000বাৰ ইয়াতে ঘৰ বনাম, আমি থাকিম। আমাৰ বড়োৰ ট্ৰাইবেল লেণ্ড এণ্ড ব্লকৰ আমাৰ মাটি, আমি থাকিম। যদি পাৰে, আজিতো আমাক খেদিছে বড়ো জাতিক, কিন্তু আজি পাৰে, যদি পাৰে বেলেগ জাতিক ধৰি কিনে দেখাক আৰু কৰি কিনে দেখাক। আমি চেলেঞ্জ দিছোঁ, যদি নেখেদে আমাৰ জুই জ্বলিব। ভাৰত মাতাকে, ভাৰত মাতাকে, সৰ্বানন্দ সোণোৱালকে, হিমন্ত বিশ্ব শৰ্মা, প্ৰমোদ ছাৰ, নৰেন্দ্ৰ মোদী ছাৰ, অমিত শ্বাহ ছাৰ, আমি আহ্বান কৰিছোঁ, খেদিব নোৱাৰিলে চাব। আমি চব চাব। আমি আৰু ইয়াতে আমি আজি একো নকম। আমাৰ এইখিনি আমি 100বাৰ খেদিলেও থাকিম, 200বাৰ খেদিলেও থাকিম, আমি নাযাওঁ। আৰু আমাৰ যিখিনি আমাৰ ইয়াতে যিমান ধ্বংস কৰিছে, এইখিনি আমাক চব লাগে। মই এইখিনিয়ে কয় মই মন্তব্য কৰিছোঁ, মই সামৰিছোঁ, ধন্যবাদ। ইলিগেলি আমি থকা নাই, গতিকে আমাৰতো আমাৰ নাগালেণ্ডৰ পৰা অহা আছে বহুত। নাগালেণ্ডৰ পৰা 75 ঘৰ আহিছে, অৰুণাচলৰ পৰা আজি 30 ঘৰ আহিছে। আজি চিৰাং জিলাতে বহুত এইটো নাঙলদৈ আজি মাটি খান্দি লৈ গৈছে আৰু এইটো বীমা পানী আই নদী এইবিলাকত বহুত নিছে। আৰু এইফালে আপোনালোকে যাক, চিৰাং জিলাতে বহুতত অনিষ্ট হৈছে, চৰকাৰেতো সংস্থাপন দিয়া নাই। 2 বিঘা 1 বিঘা মাটি দিছে নদী কিনাৰত। ইয়াতে বড়ো মানুহ কি খাব নোৱাৰে পাৰে নেকি? বড়ো 16 বিঘা মাটি থাকিলেও খাব নোৱাৰে, এনেকুৱা মাটিত কেনেকুৱা খাব? গতিকে ময়ো আহিছোঁ ঢেকীয়াজুলিৰ পৰা। আমাক এতিয়া মাটি নাই, আমাক মাটি লাগে, এইটোৰ কাৰণে আমি আহিছোঁ। আপোনালোকক চৰকাৰৰ পৰা, ডিপাৰ্টমেণ্টৰ পৰা কিবা কথা দিছে নেকি? আমাক ডিপাৰ্টমেণ্টৰ পৰা কথা মানে আমি আজি হলৰ পৰা ৰেঞ্জাৰৰ দুৱাৰত গৈ আছোঁ, EMৰ দুৱাৰত গৈ আছোঁ আৰু এইফালে আমি আমাৰ বিষয়া, আমাৰ DFৰ দুৱাৰত আমি গৈছোঁ। আমাক কয় যে য'ত থাকে তাতে থাকিব আৰু তাৰ পৰা 1 ইঞ্চিও নাযাব। সেইটোৰ কাৰণে আমি ইয়াৰ পৰা বৰ্ডাৰ দিছোঁ, আমি তাৰ পৰা ইফালে সোমোৱা নাই, আমি ইয়াতে আছোঁ। কিন্তু আমি ক'তো নাযাওঁ, আমাৰ বড়োলেণ্ডৰ মাটি, আমি বড়োলেণ্ডতে আছোঁ। সেইটোতো আমি বেয়া কাম কৰা নাই, আমিতো ট্ৰাইবেল জাতি, আমি আৰু ক'ত যাম? যদি মাটি থাকিলে বা আমাৰ কিবা এটা যদি সা সুবিধা থাকিলেহেঁতেন, আমি ইয়াতে আজি নাহিলোঁ হয়। তাৰ কাৰণে আমি আহ্বান জনাইছোঁ, আমি ইয়াতে থাকিম আৰু আমি ইয়াতে বসবাস কৰিম। যোৱাকালি কিমান ঘৰ ভাঙি দিছে? আমাৰ যোৱাকালি ঘৰ ভাঙাটো আমাৰ চাৰিখন বৃহৎ বৃহৎ ডাঙৰ ডাঙৰ নিৰ্মাণ কৰা গীৰ্জাঘৰ ভাঙিছে। লগতে আমাৰ ইয়াতে 52 এবভ হাউচটো মানে ভাঙি দিছে। তাৰপিছত 35 ইফালে ভাঙিছে লগভগ। আৰু ইফালে দুই তিনিটা গাঁও আছিলে, কৰিম বুলি কৈছিলে, কিন্তু টাইমটো কোলা নাই। তথাপি এইটো 6-7বাৰ হৈছে। সিফালে আগতে মানে 45 ঘৰ, এনেকুৱা 300ৰ এবভ ঘৰ আমাৰ ইয়াতে মানে বাৰে বাৰে আহি কিনে এভিকশ্যন কৰি আছে। আপোনাৰ ৰাইজবিলাক ৰাতি কেনেকুৱা থাকিলে? আমাৰ ৰাইজবিলাকতো সৰু সৰু ল'ৰা ছোৱালী লৈ কিনে ৰাতি এনেকাই মানে সৰু সৰু তিৰপাল, ফাটা চিৰা তিৰপালবিলাক লৈ পেলাই আজি বসবাস কৰিলে নিহাৰৰ পানীত আৰু ঠাণ্ডা পানীত। কিন্তু এনেকা যদি মৰম দুৱেল নাই বা মৰম দোৱা নাই, এইটো চৰকাৰক আমি কি ক'ম আৰু? আমিতো এনেকাই আছোঁ। গতিকে আমাক খোৱা ব্যৱস্থা বা কিবা ব্যৱস্থা আমাক আজি দিয়া নাই। আমাক ৰিলিফ থৈছিলে লকডাউনৰ টাইমত, 3 কিলো চাউল দি কিনে আমাক 3 মাহ মাত্ৰ তাতে 6 মাহ মাত্ৰ আমাক থোৱালে। তাৰ পৰা আমি আহি পেলাই আকৌ সোমালোঁ। গতিকে আমাক এইখিনি ইমান অন্যায় কৰাটো আমি ভাল পোৱা নাই। এইটোৰ কাৰণে মই প্ৰমোদ ছাৰক মই জনাইছোঁ, আমাক সংস্থাপন জলদি দিব লাগে। আৰু মই EM Ferenga ছাৰকো জনাইছোঁ, তেওঁ আমাক যেন ভালকৈ সুবিধা দিব লাগে। কাৰণ এইটো কাম চৰকাৰৰ আৰু চৰকাৰৰ আমিয়ে বনাইছোঁ চৰকাৰ। আমাৰ টিপ চুই লৈ কিনে চৰকাৰ হৈছে আৰু আমি চৰকাৰ ভাঙিবও পাৰোঁ, আমি সাজিবও পাৰোঁ। তাৰ কাৰণে আমি কৈছোঁ, চৰকাৰ আমি আনিবও পাৰোঁ, আমি ভাঙিবও পাৰোঁ। এইটোৰ কাৰণে আমি কৈছোঁ, চৰকাৰে যদি আমাক যদি নিজে চৰকাৰ জিন্দা হৈ থাকিবলৈ বিচাৰিছে, গাদীটো বিচাৰিছে, তেনেহ'লে আমাৰ কাৰণে কাম কৰিব বুলি আমি আশা কৰিছোঁ। নহ'লেতো আমি কিবা এটা ব্যৱস্থা ল'ব লাগিব।